शादी तो हम अच्छा नहीं लगा। किस लिए? इसलिए किया क्यों, लेकिन मेरा दिल में बहुत धरता है कि इसलिए हम क्यों नहीं अच्छा लगा। हम अभी आपको बोलता है गांव से गांव शादी किया है ना। अच्छा अच्छा, इसलिए हम बहुत बुरा दुखी है, दुखी है। अच्छा, कई बोसोरनि सक्सेसफुल बियो? फंबाय पास नोंनाव नङा गामियावनो आरो नोंथाङा हाबानि सेरेबेसे ओइ नै फैदों, नोंबो फैदों होनबा गेलास बेसे जाखो? आङो बै हिनजाव गोदाननिबो एसे माबा सोमोन्दो जायो। औ नैबे हौवा गोदाननिबो एसे थैनि जायो। औ मोजां मोजां ना? बेबायदिखौ मोनलोंबा माबायदि मोनो, मोनलोङाबा माबायदि मोनो? बर'नि फिसा औ गोदो आइयानो माबा आसियाव ओरै माबानानै दौबोनाय नालाय आरोखि। आदसा नांथारगौ जायोना? बेखौ गारनो हायि जाबायलै। गारनो हायि जाबाय। नोंसोरलाय लकेल ना आनलकेल? लकेलसो। आदसा लकेल ना? मा न'खरनि फरियाल जायोना मा जायो नोंसोरलाय? न'नियानो जायो। हिनजावालाय बहानि? गामिनिनो। आदसा होमबा नोंसोर गामियावनो लाखिबाय? गामिनिखौ होमबा गामिनावनो सोमोन्दोखौ गोरा खालामबाय नोंसोर होमबा ना? गोजानाव हरबा नोंसिना एसे बांसिन माबा फरियाल बारायगौमोन खोमा? ओरैबायदि आं नोंसिनाव मोनसे खोनादों दे, सुतियापारानियालायनो फ्राय माने सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माथो गामिजों गामिसो बांसिन लाखिलायनो बा लालायलायनो होननाय खोनादों। नंगौना? नंगौना? ओमफ्राय नोंना जोनोमाव अबावमोन? नोंना? ओमफ्राय नोंनालाय? ओमफ्राय नोंनालाय? बेलेग नुना माने फंबायनि हाबायाव दिनैहाय मा जाखो? जोङो गासिबो फरियालैनो फंबायनि हाबायाव आं दाहाय लास्टआव दिन्थिलांसै। जोङो फैबाय दायो सुतियापारा दा लिंसार फंबायनि हाबायाव दै बियो। आं माने मा सानबाय भिडिअखौ लायाबो सानदोंमोन आङो, दायो मा जायो भिडिअखौ एसे लालांसै, एसे दिन्थिलांसै। बिथांमोननि हाबाया माने दिनै दायो जाथ'वा, दायो माने जास्ट लाखांनानै जायो जाहैदों फंबायाबो। दादा फंबाय औ दासो नै मोजां ना? एसे भिडिअ लादोलां नै मोजां ना? मा जाहैबाय हाबाया माने दा हरावसो जागोन नालाय, ओमफ्राय दायो माने रिसेपसन सानाव जायखिया दिन्थिलांनोसै माखासे जानाय नेमफोरखौ। ओमफ्राय नैबेयाव माखासे बाथौनाय हौवा गोदान हिनजाव गोदानखौ एसे दिन्थिनोसै आङो। हौवा गोदान हिनजाव गोदान नुबाय थायोमोन आङो। सोरबाफ्रा सारैनो माथो हाबा जामारबायना जायाखै नोंसोरलाय? माथो जेबो गैया, लाइसेन्सफोर गैथ'वा माथो? हाबा जामारबायना ना जायाखै? जायाना जायाखै? औ फंबायनाव मोनसे बाथ्रा सोंनो आं, नों गाज्रि मोनगोन नामा? खै बोसोरनि सक्सेसफुललै बियो? फंबाय 4-5 बोसोर बास बेल'थार? आरो गोबाव थाबावगौमोन नामा? खारसन फैनाय ना लाना फैनायब्रा नोंलाय? एसे खायनि दङ बुंनो हाला नोंना। खै बोसोर होनदोंमोनलै नानि? पास। नोंनाव नङा गामियावनो? होनबा गाव मोनसे सोंनो दै, सोरनि बिनानाव? इस्रानि बिनानाव। आं ओंखायनो सोंदां नोंनाव, हौवा गोदाननि नों बिनानाव नङा होमबा? नों बाजैखौ मोननायाव नोंहा गोसोआव माबायदि? मोजां। औ बिनानाव। नोंखौथ' आङो मोनसे समाव लोगो मोनदोंमोन ना? सिनायनायथ' जाहैबाय गुफुरनि। गुफुर ना मा गामिमोनलाय? सनापुर। नों हिनजाव गोदानखौ सिनायखायोमोन ना? सिनायामोन। आदसा माबोरै दायो हिनजाव गोदाना, मोजां ना गाज्रि? नोंनि मा जायो? बाजैसो जायो। आदसा नोंसोरना गेदेरसो फिसाजो। ओमफ्राय नोंलाय? नोंबो गामिनि? होमबानो गामिनि। ओरैजायसो रायलायनोसै आङो। खबरा माब्रै? मोजां ना? मा बोरोखोलै सर? बे जाय फिसाजो। नोंथाङा
हाबानि सेरेबसे लोंदो सेरेबसे ओइ नै फैदों नोंबो फैदों होनबा गेलास बेसे जाखो आङो बै हिनजाव गोदाननिबो एसे माबा सोमोन्दो जायो औ नैबे हौवा गोदाननिबो एसे थैनि जायो औ गारनो हाया नालाय बेयाव लोंलाय होमबा हिनजाव गोदाना गामिनि ओरैजाय मा सोमोन्दो ओरैजाय मा सोमोन्दो मा थैनि सोमोन्दो ओरैजाय एसे सोमोन्दो ओरै माबा आब'नि औ फिसालानि फिसौ जायो आं आब'नि फिसालानि फिसौ ओमफ्राय ओरैजाय जोंहा आदैमोनजों एसे सोमोन्दो दङ औ आंनि बिफाया बेलेग औ बिसिनि बिफाया बेलेग आरोखि होमबा माने गासिबो न'नि गोजा दा सोमोन्दोआ मा जागोन गारलायनो हायि जाबायना ओरै फिसौ मोनलायबाय बांसिन माने खारासिन जासिन आरो ना खारासिन जासिन देलाय एसे बोनायलाय माबायदि बुस्थुआ गोथावथार देलाय बोनायलाय दे बोनायलाय मोजां ना बेबायदिखौ मोनलोंबा माबायदि मोनो मोनलोङाबा माबायदि मोनो बर'नि फिसा औ गोदो आइयानो माबा आसियाव ओरै माबानानै दौबोनाय नालाय आरोखि आदसा नांथारगौ जायोना बेखौ गारनो हायि जाबायलै जाबायना आदसा थिग আছে थाबाय र' थांनो जोंनोबो होबाय ओंखाम रानदो ओरैजाय थांनि र' आङो बिसोर जाहैबाय लकेल ना आनलकेल एसे रायज्लायनोसै आं बिसोरनो दाना ओंखाम जाग्राफोरजोंहाय नोंसोरलाय लकेल ना आनलकेल लकेलसो आदसा लकेल ना मा न'खरनि फरियाल जायोना मा जायो नोंसोरलाय न'नियानो जायो हिनजावालाय बहानि गामिनिनो आदसा होमबा नोंसोर गामिखौ लाखिबाय गामिनिखौ होमबा गामिनावनो सोमोन्दोखौ गोरा खालामबाय नोंसोर होमबा ना गोजानाव हरबा नोंसिना एसे बांसिन माबा फरियाल बारायगौमोन खोमा ओरैबायदि आं नोंसिनाव मोनसे खोनादों दे सुतियापारानियालायनो फ्राय माने सेंग्रायानो जा सिख्लायानो जा माथो गामिजों बांसिन लाखिलायनो बा लालायलायनो होननाय खोनादों नंगौना ओमफ्राय नोंना जोनोमाव अबावमोन नोंना ओमफ्राय नोंनालाय ओमफ्राय नोंनालाय ओइ तो देखो ओमफ्राय बियो नोंना मा कारेक्ट नाम्बार ना रं नाम्बाराव नोंना कारेक्ट नों लाजिला होमबा आं ओरैजाय सासेनाव सोंनो र' ओरैजाय बे खर' खावखुमानायनाव मा जानाया बिराद मुखुबथार माथो मोजां एखेबारे आंनाव मोनसे सोंदों आङो सुतियापारा गामिया मानि थाखाय बिखातलै बेबायदि आरो ना ओमफ्राय दानिजों आं इयाव माखासे सोंबाय माने सुतियापारानिया माथो गामिजों गामि लांलाय लाबोलाय खालामबाय थायोनो नोंनाव नङा खिथामोनाव ओमफ्राय ना हिनजाव बहानि जनापुर आदसा ओरै थां र' आदैजों रायज्लायनोसै आं आदैजों खुलुमबायलै आदै मोजांना खबरा जानाया मुखुब ओमफ्राय नोंनाव बहा नङा मेरा घर तो ये गांव में है क्या अच्छा आप क्या लिखता है मेरा तो बोरो अच्छा आप शादी कहाँ से किया है हम शादी कदमपुर से किया है अच्छा आज का ये शादी में कैसा लगा है आपको ये शादी तो हम अच्छा नहीं लगा किस लिए इसलिए किया क्यों लेकिन मेरा दिल में बहुत धरता है कि इसलिए हम क्यों नहीं अच्छा लगा हम अभी आपको बोलता है लेकिन क्या है गांव से गांव शादी किया है ना अच्छा इसलिए हम बहुत बुरा दुखी है ऐसा संबंध है ना अच्छा अरे इसलिए हम बोल रहे हैं बिथांनि खोथाखौहाय बे बुंनो माने गामिजों गामि हाबा जालायनायखाय बिथाङा गोसोआव ओरैबायदि दुखु मोनदोंनो खिन्थु माने निस्सय माने सोमोन्दोआ बिहा लेंनो उसुबिदा जादों आंनि बुजिनायाव नङा होमबा ओइ लायथो माथो आं बिदि सानदों आरो ना होमबा दा नों बिराद दुखु आरो माने माबायदि दुखु एकदम 100% आयै लै हाबाब नोङो दा सोमोन्दोआव मा जागोन होनबा दा सोमोन्दोआव ओरैबायदि आरो ना ओमफ्राय ओरैबायदि दुखु ओमफ्राय दा दुखुजों ओंखामखौ बेसे बुरजा जागोन बेखौ खोन्थादो आं दासो दुखुजोंनो सिखारनानै फैदों दासो जाहांदों माने बेसे बुरजा गाबखो ओमफ्राय नों गाबनायाथ'
एसे मोदै गदों एसे गदों एसे आरो दाहराव गबावगोन दाहराव गबावगोन